ना बेदर मोनजाबाय थानो थाखा फैसा गैया। न'खराव थाखा फैसा खामायग्राया सासेल' जाग्राया साथाम। बबाव थाखा फैसा आरजिनो हानो दे। ना बेदरथ' लुबैबाबो मोनजाखाला। बे थास' बिथराइफोरखौनो संनानै जालाबायनोसै। गोथाव संनोसै बेखौनो। मानोथो ना बेदर नांबाय थागौ सानफ्रोमबो। थास' बिथराइ ओमफ्राय बिलाहि थाइथाम थाइब्रैसो होनोसै। ओमफ्राय नाफाम देनाय दङ ना, नाफामखौ एसे गारनानै होनोसै। गोथाव जागोन बे आयै। रलाय लोगोफोर, भिडिअ'खौ दसे सम दोनथ'नि। आं बे समावनो नोंथांमोनजों फंनैसो खोथा रायलायनो लुबैदों। बे नै आं बे थास' ओंख्रि संनो नागिरदोंना, आं बेखौहाय थास' बिथराइ होनो आरोना। माने जोंनि जायगायाव थास' बिथराइ होननानै बुङो आरो। नोंथांमोना आंनि थास' बिथराइ होननायखौ बुजिदोंना बुजियाखैथाय? बे हाग्रानि थास'आ, थास' गोसोम हाग्रानिया, बे बिलाइ गोरलै गोरलै ओंखारगोदानखौ जों थास' बिथराइ होनो। हमनो हादोंना? नोंथांमोना सोर मा होनो, बबे डिस्ट्रिक्टआव बे थास' ओंख्रिखौ मा होननानै बुङो, मा नाम बुङो, आंनो कमेन्टआव खोन्थाहरलाय। डिस्ट्रिक्टनि नाम आरो बेखौ मा होननानै बुङो आंनो कमेन्टआव खोन्थाहर दे। आं मिथिनो लुबैदों। आरो बे मैगंखौ ना आं ओरैबायदि गोथाव मोनखायो जानो। नोंथांमोना बे मैगंखौ गोथाव मोनो ना मोना? सोर सोर जायो, सोर सोर जाया, आंनो कमेन्टआव लिरनानै खोन्थाहर लोगोफोर। बे थास'खौ अमा बेदर मेजेमजों संनांगौ, आथा आथा संनांगौ। जाबायदि टेस्टि जाखायोना, आयु लोगोफोर बुंनोनो नांखाया। आंनि बुंनायखौ मिसा सानदोंब्ला नोंथांमोना अमा बेदरजों संनानै जानानै गोथाव नंगौना नङा होमबा मिथिगोन। लोगोफोर लोगोफोर, नोंथांमोनाथ' भिडिअ'खौ नायगासिनो ना? बे नायबाय थानाय समावनो, आं बुंनाय समावनो दे आसि बिमाखौ थुनानै होदो दे। नङाबा नोंथांमोना बावगारोना नायबाय थानानैनो। दे लोगोफोर दे, थुना होदो दे आसि बिमाखौ थुगासिनो थुना होदो दे। आरो थां कमेन्टबो लिरहैदो, थां दानो लिरखादो आं बुंनाय लोगो लोगोनो। दानि जुगाव सोर सेंग्रा सिख्लाफोरा मा होनगोन, लेखा रोङै लिरनो रोङै दंबावोना? गासिबो मबाइलनि एम्फौ गोजाजोबखा। नोंथांमोनाथ' SMS लिरनायाव सोरबा मेगन नायालासिनो लिरनो हायो। बेबायदिनो थां, आंनिखौबो मेगन नायालासिनो कमेन्टआव टिक लिरहैदो। थां लोगोफोर थां। आरो सोरबा जुदि आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा, बे लोगोफोर खालामनानै होलांदो। आं जोबोद मोजां मोनगोन। संहरनोसै ओंख्रिखौ थाबनो, एसे गोबाव लायोआनोलाय। ओंखामबो उखैसोबाय। बिहामजो, मानो एसेबां गोसा गाबज्रिदों? लाजिनो रोङै साल्ला, आंनि न'आवनो थायो, आंनि फिसालानि खस्थ' खालामनायखौनो जानानै दङ। आंलाय बे न'नि मानसि, बे न'आव थायाबालाय आरो बहा थानांगौ जाखो? नोंनि फिसालायालाय आंनि हौवानि खामानिखौथ' आं जाखागोन ना। ओमफ्राय दिनैलाय मानोथो बेफोरबायदि गोदान खोथा बुंफैखो नोंलाय? नोंखौ मोजां आखलनि हिनजावसो सानदोंमोन आङो। बिनिखायनो मानसिखौ मोनथिया हसिया मोजां सानना लानाया गोरोन्थि मार। लाजिया, बै उरला सेन्टाराव सोर बांगालफोरजों लाइन मारिहैबाय थायो नोङो? मा? हाबाब, मा मैया गोदान खोथा बेफोरलाय? आंलाय सोर बांगालफोरजों लाइन मारिनांगौ जाखो? मोनथियैनि फाव दिन्थिफ्लादों। जेन आं नङा, आं खालामाखै, बेबायदि दिन्थिफ्लादों। नों जुदि बांगालफोरजों लाइन मारियाब्ला बै उरला सेन्टारनि मानसिफोरा बोरै दावराव खालामनो मोननांगौ? उरला सेन्टारनि मानसिफोरा दावराव खालामदों आंखौ बांगाल हौवा मोजां मोनो होननानै? हाबाब, खर'सो गिदिंनानै गोलैनासो थासिगोन बे आङो। सासे हौवाया थोनो रोङाखै नोङो? सासे हौवाया थोआखै? आंनि फिसालाजों हाबा जानानै आरो बांगाल हौवाजों नोंहा सोमोन्दो दंबावो? बे बांगाल दुंगाल हौवाफोरजों सोमोन्दो लानानै आंनि फिसालाखौ बेमार खालाम नोङो? साल्ला, खोनासं, आंनि न'आव थानानै आंनि फिसालानि खामायनायखौ जानानै बेलेग हौवाजों लाइन मारिबावोब्ला बेयाव जानोबो नाङा, थानोबो नाङा। सोर बांगाल हौवाखौ मोजां मोनो डाइरेक्ट थांखा। नों बायदि आखल गैयै बिहामजोखौ नाङा आंनो। मोजां बिहामजो होफैगोन आं। बास जाबाय, फंसेबो आरो बुंनो नांला। खुगा दं होनब्लानो, सालोखौ फिदिंब्लानो, बाथ्राया ओंखारो होनब्लानो लेब बोरमा फान्थि बायदि बुखिनो नाङा, मोनथिया हसिया। सोर नुदों आंखौ? सोर फोरमान होनो हागोन आं बे बांगाल हौवाजों लाइन मारियो? मा सरित? नङाब्ला बै मानसिफ्रा ओरैनो बुंनो हायो, सोरबा ओरैनो खोथाफोरखौ बानायनानै बुङो। मानसिया खोथाखौ थगायनो, बानायनानै बुंनो बेसेबां सम नांगौ? सालोखौ फिदिंबानो जायो। माबायदि गद गैयै मानसि नोंलाय?
सोरबा माबा बुंबानो गोजौ फाग्रा, सोरबा गाज्रि होनबानो गाज्रि जाफाग्रा, सोरबा एसे मोजां बुंबानो मोजां जाफाग्रा। मा गद गैयै मानसि नोंलाय? सोर बुंदों खोन्था आंनो? सोर बेयो आंखौदि माइलानि खोथा बुंफैनाया? खोन्थालाय दे। दानो थांनानै दामखावहैजोबनि आङो। मालायखौ बेबायदि नङा खोथा बानायना बुंग्राफोरखौहाय। हाबाब मा आसरित खोथाहाय बेफोरलाय। आंहा न'खरखौ बोरै मोजां खालामनो हागोन, बोरै न'खरखौ सुख सान्ति लाबोनो हागोन, बोरै थाखा फैसा आरजिनानै न'खरखौ ग्रोम खालामनो हागोन, बेसेबां सिन्ता आंसो मिथिगौ न'खरनि फारसे लानानै। आरो नोंहा मालायजों नबां जाबां लोगो जानानै मालायजों फुस्लाय जा, न'खरखौ दावराव खालामबाय था। नंगौखौसो बुंदों आङो। बाथ्राया नंगौबालाय आंनो फोरमान हो। सोर बुंदों? मानो खोन्थानो हाया नामखौलाय? नंगौ बुंग्रा मानसिफोरनि नामखौबो खोन्थानोबो हानांगौ, होमबासो फोथायनोबो हागोन आंबो, सोंफुंनो हागोन। मा दरखार सोंफुंनोलाय? सोंफुंनानै नांलायनो? जि खोनाबाय नंगौ नालाय नंगौ, नंखागौ। बेनिखायनो साला न' होननानै मिथिया, न'आव थानो मिथिया, दाउ अमा बोरमा मोसौफोरनो दै होनो खानो बेफोरखौ गियान गैया, खालि बाहेरायाव थाहैबाय थायो नोङो। हौवाया साला खामानियाव थाहैगोन, ओरै हिन्जावा गथ' गथाय गैया, बिन्दास सिख्ला गोरलै बायदि हौवाफोरजों लाइन मारिहैगोन। बिदि लाइन मारिनो मोनगोनखायनोथ' दाबोसिम गथ' खाङाखै नोङो। आयै, आंखौ बांद्राय रागा फोजोंनो नाङा। आं नांलायनो गोसो गैया। नङा खोथा बुंबाय थाबा मानसि अधर्ज जानानै नांलायगोनबो बुलायफ्लांगोनबो। नंखाय मालायनि खोथाखौ लानानै नों दिनै आंनि गथ' खांनायनि खोथाखौबो रायखांबावबाय। आं मानो थाखाय गथ' खाङाखै नों सोंफेरदों दिनैसिम? गावनि फिसाजोनि जेंना जेंसिया एसे सिरि जानायखायनो दायो आंखौ नाङा जाफिनबाय नोंनो? हो? बिदिसो नोंनि आखला। जेब्ला नोंनि फिसाजोआ लाइ लाफा बायदि लांजालाय लाबोफिनजालाय होखारहरफिनजालाय जाबाय थानाय, बै समाव आं नोंनि मिस्टि बिदै बायदि जादोंमोन गोदैनो। बुजिबाय आं, दिनैनिफ्राय रोंबायबो। बिहामजोफोरा न' सिङाव थायै सानफ्रोमबो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोबाय थानायखौ फिखुनजोफ्रा माने हुन्थुस्ट' गैया, गोजोननाय गैया बेयाव। माने बिहामजोफोरा टाउन सहरे बेराय बांगाल हौवाफोरजों लाइन मारिबासो मोजां जासिगोन। आं जाम्बिमोन ना? न' सिङाव थायै सानफ्रोमबो ओंखाम ओंख्रि सङै जाहो थाबाय थानायखायनो आंखौ माने नोंसोरो मोजां मोनासै। आंखौ माने बांगाल हौवाफोरजों लाइन हिंसा मारनो लुबैदों। नङा खोथाखौ बुंनानै आंखौ फोरोंदों ना बांगाल हौवाजों लाइन मारिनायनि खोथा। नै थांनोसै नोम्बैया। हनै ओंख्रिफ्रा संदो, टाइम गैया आंहा बेफोरखौ मावबाय थानो। बांगाल हौवाफोरजों लाइन मारिहैनि आङो। जेसेबां सैथो सोलिबाबो माथो नाम गैयाना? थांनोसै आङो लाइन मारिहैनोसै। फै नायहैनोबा। मिसा मा ओरैनो बरनामल' मोनो, बेनिखायनो मावनानैबो देखायनांगौ। मासे खाफाल मोजांहाय आङो, बांगाल हौवाबो मोनबावलायसिगोन। आसरित सोर मानसियाथो बेबायदि मिसा खोथाफोरखौ बानाय बुंनो हायोथाय? सोर नुखो आंखौ माला नुखो दे? आयौ उरला सेन्टाराव बांगाल हौवाफोरजों लाइन मारियो होननानैहाय। हाबाब, दा बायदियाव आङो इदि बुंग्रा मानसिखौ मिथिनायमोनब्ला आयै सोबायै गालथाव जाहोलायखागौमोनहाय आं। हाबा जानायनिफ्रायनो आं बजारावनो थाङानो बारा। मा नांगौ आंनि हौवायानो आंनो लाबोनानै होफैजोबखायो। अब्ला आं माला थांनानै बांगाल हौवाफोरजों लाइन मारिहैखो दे? आयु, मानसिया जेसेबां सैथो सोलिबाबो मिसा नाम रेकर्ड मोनमारोहाय। गोदो सिख्ला समनि खोथाया आलादामोन दे। सिख्ला समावलाय आरो आंलाय गासैजोंबो फ्रिखामोन। सोरबा बांगालानो जा, बिहारियानो जा, सोरबा हारसायानो जा, गासैजोंबो रायलायखायोमोन। बिदि होनानै आंथ' गोदोबो लाइनबो मारियामोन ना। दाथ' हाबा जानानै हुवा थाखानानै आं मानो बांगाल हुवाजों लाइन मारिबावनो? आंनि हौवायानो आंनो जाहोनो हायाखै, ना आंनो अननायखौनो होनो हायाखै, ना आंनो उन्दुनो गंसे बिसनाखौनो होनो हायाखै, ना आंनो गानहोनो जोमहोनो होनो हायाखै। आं नांगौखिनिखौ मोनजोबखादों। आरो मा खिजानो हारसा हुवा बांगाल हुवाफोरजों लाइन मारिबावनांगौ? बाजै, मा जादों बाजै? माखौ बखिबाय थादों? मा हारसा हुवा बांगाल हुवा जाबाय थादों? नुवाखै हनै आइनि आखला? बबेयाव बेरायहैयो, सोरजों लोगो जायो? मानसियाथ' जाम्बिखा, गाज्रियावल' सियान, मोजाङावथ' सियान नंखाया। मा जादों बाजै? सोरजोंबा माबा माबि दुलु थगाय हरजायाखै बे, खोथा थुनानै हरजायाखै। आंलायनो उरला सेन्टारनि बांगाल हुवाफोरजों लाइन मारिगारो। हाब बाजै, मा खोथा बेलाय? मिनिदों नोंबो? माबायदि आखलनि मानसि?
सोरबा माबा मोनसे बुंबानो फोथायना लागोन नंगौना नङा बासिनोबो रोङा सायख'नोबो रोङा जायखि जेखि बुङा मानसिया एसे सानग्रोनांगौ बुंबानो दे नंगौ साननानै न'खराव दावराव खालामफैगोन बेथ' नङाना जेनेबा मानसिफोरा नंगौखौबो नङाखौबो बुंबायनो दे डाइरेक्ट आंखौ इसेबां बिदि गाज्रि रायफिननो नाङाना हाबाब मा बुंनानै रायखो आंखौहाय खोनादों नांगौगावबो आंखौ एसे थर खालामबाय थाना आंखौ नोजोर होबाय था थांमारा लाइन मारै दा बायदि बिदि मिसा खोथा बुंग्राफोरखौ मिथिनाय मोनब्ला आं आयै हाबाब आखेल मानानै थाखाबाय आंनि बाजै आंनि आन्दासाव बे खोथाखौ मैयानो जोंहा सानै हिनजाव फैदोंमोन ना नों नुदोंना नुवाखैमोन सानै हिनजाव बेलासि समावलाय फैयाखैमोन नामा सानै ओं फैदोंमोनथ' औ गोसोआव दं बिसोर सानैखौनो आं एसे सन्देह खालामदों दै मैया बिसोरसो माबा माबि आइजों रायलायबाय थादोंमोन बिसोरनो नंखागौदां बाजै बिसोरखौनो बायदि मोनदों आङो साहा फुदुंनो होनानै साहाखौबो लोंनाङासैना आं साहाखौ लाना थांबाय मानसिफोरा गैलानोमोन नों थिगखौनो गोसोखांदों बिसोर सानैयानो जाखागोन बिसोर सानैया ओरैनोबाबो गामिनि माइलानिखा र' नागारखाया बिसोर सानैखौ बिसोर सानैनि नाखरखा बियो बाजै बहा थाङो होसोलांनि आं बिसोर सानैनि नाखर जाखागोन बेयो बे आयाबोलाय मानोथो बिदि बुरायलायनानैबो माने जेखौ बुङो बेखौनो फोथायो माबायदिथाय आंनि आया बे आइनि थाखायनो न'खराव मा जेंना जेंसि समयसा जाबोयो आंनि जिउआवबो खैफोदा ओरैनो फैयाखै आइनि थाखायनो जादों आइ दाबा मा गोदान थांखि लाबावदों बेयो न'खरखौ दावराव खालामनो बे आइया मा जाबावगोनथाय माला सोलायनो रोंबावगोन बियो बिसोर सानैखौ नागारखायाहाय आं दिनै बिसोरनि थाखायनो जोंफोर हिनजावफोरासो हौवाफोरजों सन्देह खालामजालाय लांगोन नंगौबाबो नङाबाबो ओरैनोबा हौवाफ्रा न'आव थानाय जाखाया फोथाय जागोन ना जाया जोंफोरलाय बिदि मालायनिफ्राय खोनायोब्ला हिनजावफोरा बांगाल हौवाफोरजों लाइन मारियो होननानै बुङोब्ला दाबायदि आंनि हौवाया मिथियोब्ला हौवा हिनजाव नांलायनाय जागोन ना जाया दे जोंफोर बुंलाय आयु नागारखायाहाय आं र' थांनि हाव बाजै र' दे बहा थांनो नागिरदों नोंलाय फेथेन मा खबर बहा थाङो आं नै बाजारावनो फैदों मैगं थाइगं एसे लांनो ओमफ्राय बाजै नोंलाय बहा थांनो गामि बोरायाव थांनि र' आं गामि बोरायाव सानैसो माइलानि हिनजाव ओंखारदों दामहैनो आं बिसोरखौ मा होनखोब्रा बाजै औ बिसोर माइलानि हिनजाव सानैया आंखौ नङाफ्रा मालासिसिं बरनानै देरनदों सोरबा बांगाल हौवाफोरजों लाइन मारियोनो आङो बांगाल हौवाफोरजों लाइन मारियो बे सेन्टारनि मानसिफोरजोंहाय होखावहैनि र' आं बिसोरखौ नङाफ्रा आंखौ ओरैनो मिसा बरनानै देरनदोंना र' थांनि आं दे नों मा बायबाय था आया मा जाथोब्रा लावगि ओंखारबो लावगि गोदोना गोलाव साला आइथिं थेंगन लावगिगिनो माइलानि ना नोङो ओंखारबो जलदि लावगि नों माथो खौरां लानानै फैदों खौरां लानानै फैदोंसो होनदों नोंखौ दामनोसो फैदों आं मैया आंनि बिखुनजोनि सिगाङाव मा खोथा थुनानै होदों नोंसोरो माइलानिफोर नोंखौनो बारनानैसो होखाबायहाय आं जानाय नंला खारदो लावगि आयौ बबेयाव खारदोंहाय नोंलाय गिनायाबा आयु जाखाबायानो गगोन बायदि मोनदों नोङो गोसो थाबगोन आं नोंखौ गारथाराहाय आं